हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबावदे सनाफोर मादैनि चेनेलखौ ओमफ्राय मादैया नै नोंथांमोनजों बाजार खालामनायखौ एसे शेयार खालामना होबाय दे सनाफोर बेसेबां थास' बिसङा मा नाथुर थाइबेसेलाय थाइसे खावसे ना लाबाय दाउ खिथु नुनानै लब जाबावबाय मादैया मालाबा जानांगौ दाउ खिथु बौ बाजार क'क्राझार बौ बाजार होननानै ना खर' जि जानो लुगैदों लोगोफोर ओमफ्राय ना खर'खौ लानानै फैबाय आं दा मोजां मोनब्रै गिदिरनो टमेट' होस्रोना आराम संसै लदबसो दै लोगोफोर टमेट'आबो लदब ना खर' लदब सब गथा बानाय आरो हमने दै एसे होनसै और थोड़ा सा पानी डालेगा इसमें थोड़ा कम हो गया थोड़ा डालने से होगा एकदम ग्लब गोदौ होबाय करेगा थोड़ा पानी डाल के फाइनालि लोगोफोर आंना नाजों टमेट'जों मोनबाय नै दुन्दिया सारना होबाय आं खोमसि नुदों दुन्दिया सारना होबाय बेदिनो ग्रेभि टमेट'आबो नै लदबसो संख्रि बानलु नांजोब्बाय आं टेस्ट खालामजोब्बाय बिदिनो ग्रेभि जाबाय खांनोसै हेल' सनाफोर ना खर'जों टमेट'जों दै ओमफ्राय बानलु थाइनै लाबाय ना खर' टमेट' लदब संनाय नुखाबायना नोंसोर संनायखौ दालि ओमफ्राय नै मुला बेदर भाजा माबाजों मा होनो मटर बेगर होदों ओरैबायदि ओंखाम उखैबाय लोगोफोर मादैया थानोनो हाला जाग्रोथारनोसै ओंखाम खबसे मोनदो जि गोबाव रुखादों मेगनखौ जाग्रोनोसै मेगन ना खर' जा गोबावसैमोन ना खर' गोजा मोनजायैया
दिनै आरे मेगना मेखे मेखे मोजां गोसो होलाय मन होलाय लाबोनानै जाफैलायबाय आंना मेगना जि बिला बिला जागासिनोहाय मेगन मोजां नुला मबाइल नायबाय थायोना दा ग्रास कापनि हाथाइखौ गारलायलायाखै मानो होनना बुंबा गांसोसो जायो नालाय अरजाया ना खर' बिराद मोजां मोनो आं जानो मानसिफ्रा सुगियो खिन्थु आं बिदिखौसो गोथाव मोनो बेन्दे हाथायानो हाथायखौ सोबख'जोब्बाय आं ना खर'खौ थख' थख' अरनानै जानो मोजां मोनो आं जागोनथ' आरो जायाब्रा सोबख'यो गोदो आफानि फरमुला टमेट' लदब लदब होना बिफानि फरमुलाखौ संनो आं बिफाखौ गोसोखांनानै फान्थावजोंबो लदब लदब सङोमोन आफाया गोदो मोनसे खोथा लोगोफोरा दिनै मैया मोनायाव ओंखाम गोजां एसेखौनो जाना हादों फिसाजोआबो मालाय बेलासिना ओंखाम जाफैयासै स्कुलनिफ्राय आदैयाबो जोंहा मालाय हाबा जाहैदों गावसिनि स्टाफआव आं हारसिंल' ओंखाम उखैनायाबो हाला ओंखामा नैसिनल'मोन आं फान्थाव फाग्ला एवनानै जाबाय हराव उन्दुनो हाया आं ओंखाम एसेल' जाबा हराव उन्दुनो हाया बेखायनो दिनै बुरजा जानानै थांदों बे बानलुआ बोरैबा मोनामदों जालां बानलुआ
แล้วถึงคำคุยไปมันเลี้ยงต้มไรเลยสลับเลยสลับสิสับอ่ะนักโคตรแบบอะไรชาวเลยนายมาไหนนั่งกูจะลาสิสิเมฆอนบิสลาบิสลามันก็สนะฮะเมฆอนะเมฆบิสลาบิสลาเมฆอนจะลังฮะมือนั้นไอ้แค่มอเตอร์ขันนั่นแหละเสียงนึกว่า มอเตอร์เสียบุ้งสันดมันก็เฮ้ยโทเมโตมอเตอร์นะฮัทที่สตับลัสตับลิบระที่สตับลางนะฮะยังเขาเล็กยังเขาบิดอ่ะlokal nasi man salah nonga bebo koro ओमफ्राय लोगोफोर जानाथ' एसेनोसै जोब्बाय बेखौ अरख्रुबनानै जाला जोबनोसै भिडिअ'आबो गोलाव जायो बेखायनो फिनिश